गोजोन फुंबिलि दिनै 22 फेब्रुवारि 2023 आं सिब्रानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामनायजों लोगोसे शेयार खालामनानै होनो हागोन जाहाथे गुबुनफ्राबो बे खौरांखौ मोननो हायो। आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय बान्दुगुरि गामिनि निजोम बसुमतारीनि ना फुख्रियाव सोरबा सिनाय मोनै सुबुङा हरनि समाव मुलि सारनानै गालांदों, जायजों फुख्रिनि नाफोरा थैदों। जाथायखौ लानानै दुखु फोरमायथिदों चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो हारिमु नेहाथारि निजोम बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों दि फुख्रियाव गासै 7 कुइन्टेलसो ना दंमोन, जायखौ हाथायाव फानोबा 2 लाख रांसो मोननो हागौमोन होननानै फोरमायथिदों आरो दा गासैबो आसायानो बायफ्लेजोब्बाय होननानै दुखु फोरमायथिदों बिथां निजोम बसुमतारीया। खहा जानायनि थाखाय सोरखारा जाहाथे अनसुंथाइ होयो बेनि थाखायबो सोरखारनिसिम खावलायदों निजोम बसुमतारीया। बिथांनि अनगायैबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो जाथायखौ लानानै गोख्रों रावजों सोंखारिदों। फोरमायथिनाय बायदिब्ला निजोम बसुमतारीया नखरनि मोसौ फाननानै आरो हा बन्दकआव दोननानै जोबोद खस्थ'नि गेजेरजों 1 बिघा फुख्रि जावहोदोंमोन आरो थांनाय मेसेङावसो ना फुवान होदोंमोन। बेनिखायनो जाय बे इनाय हाबाखौ मावदों बेखौ जाहाथे साजा होयो बेनि थाखाय प्रशासननिसिमबो खावलायदों बिथांमोनहा। पुलिस नुयोबा सिखावा गिखागोन। हाग्रामा महिलारिया गुबुन रायजोआवसो खारनानै थादों होननानै बुंनायनि सायाव बिआर फेरेंगानि बिबुंथि। बिआर फेरेंगाया बुंथिदों दि पुलिस नुबा सिखावा खारखागोन। बेबायदि होननानै हाग्रामा महिलारिखौ सिखाव होननो सानाखै, नाथाय गाव माबा मोनसे खामानि मावब्लासो पुलिसखौ गिनानै खारगोन, नाथाय पुलिसआ बिथांखौ होसोआखै होननानै बुंथियो बिआर फेरेंगाया। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि हाग्रामा महिलारिनाव रां दं। हाग्रामा महिलारि दैदेननायावनो बिथांमोनहा रोजा रोजा बिघा हा बायनानै दोनखादोंमोन, दा बेफोरखौ फानगासिनो दं। हाग्रामा महिलारिया क'क्राझाराव थानाय गावनि थाव दिफुखौ 50 बोसोरनि थाखाय लिजआव होदों आरो बिथांनाव रां जोबा होननानै बुंथियो, नाथाय रायजो राजाफोरखौ रांजों बायनो हाया। जुदि रांजों रायजो राजाफोरखौ बायनो हानायमोनब्ला बिपिएफ दोलोआ सोरखार दागौमोन। 14 नं चिरां दुवाराव खाम्फा बरगयारिया बिसायख'थि गेलेनायाव 24 कौटि रां बाहायदोंमोन, नाथाय रायजो राजाफोरखौ बायनो हायाखै होननानै बुंथियो आरो कौटि रां लुसोमनानै होयोबाबो दिनैनि दिनाव बड'लेण्डनि रायजो राजाया बिपिएफजों थाङा आरो बिपिएफनि नांगोला सेवनानै थांखाबाय होननानै बुंथियो बिआर फेरेंगाया। मख'नो गोनांदि हाग्रामा महिलारिया फोरमायथिदोंमोन दि बिटिसि एबा क'क्राझारावनो बिथाङा गैयामोन आरो बांसिन समखौनो बेंगलाव आरो माब्लाबा नेपालावसो खारनानै दंमोन होननानै बिथाङा फोरमायथिनानै लादोंमोन। लोगोसे बेयाव थायोबा पुलिसा हमो, बेनिखायनो माबोरै थागोन होननानैबो बुंथिदोंमोन बिथाङा। आरो 2 बोसोर क'क्राझारावनो थाबाय थानायमोनबा पुलिसा हमनानै जोबथेसालियाव दैथायहरगौमोन होननानैबो बुंथिदोंमोन बिथाङा। जुलि जाखांनायनि उनावबो गुबुनजों सोमोन्दो लाखिनाया गोदान खोथा नंलिया। जुलि जाखांनाय हौवा एबा हिन्जावा गाव गावनि नखर संसार एंगारनानै गुबुनजों खारफिननाय जाथायफोरा सानफ्रोमबो जाफ्लेबाय थानाय जाथाय, नाथाय बेनिख्रुइबो गिथावनासिन महर लानो हमबाय। संसार थाखानानैबो गुबुनजों मोजां मोनलायनायनि थाखाय गावनि बिसि एबा फिसायखौ बुथारनायनि लामा लानायखौ नुनो मोननाय जादों। गुवाहाटियाव गावनि मोजां मोननायजों जयैनो लोगो नांनानै फिसाय आरो बिखुनजोखौ बुथारनाय जाथाया गासै आसामावनो सोमावग्लुंनायनि माखासे साननि उनावनो उदालगुरियावबो गावनि फिसायखौनो बुथारनाय जाथाय जादों। उदालगुरि जिल्लानि टंला गसाइघाट गामियाव जादों बे जाथाया। गुबुन हौवाजों मोजां मोनलायनायनि थाखाय गावनि असे फिसाय प्रदीप राभाखौ बुथारदों बिसि प्रतिमा राभाया। गावनि मोजां मोननाय प्रणब राभाजों लोगो नांनानै हरनि समाव फिसायखौ गोदोना सेरथेनानै बुथारदों प्रतिमा राभाया। जाथायनि उनाव पुलिसा नुजाथिफैनानै दायनिगिरि सानैखौबो हमनानै लांदों। नोंथाङाबो उन्दै बैसोनि हिन्जावसाखौ मोजां मोनो नामा? जुदि नोंथाङा उन्दै बैसोनि हिन्जावसाखौ मोजां मोनोबा खैफोदाव गोग्लैनो हागौ। उन्दै समाव जुलि लायाब्लाबो मोजां मोनलायनायनि थाखायनो नोंथाङाबो जोबथेसालियाव थांनो गोनां जानो हागौ। थारैनो बेबायदिनो जाथाय जादों सिलचराव। सिलचरनि पालांकाट पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय मनियार कालचा बागिसानि थागिबि सौरभ दासआ उन्दै बैसोनि हिन्जावसाखौ मोजां मोननानै पुलिसजों हमजादों। जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला सौरभ दासआ गामिनिनो सासे उन्दै बैसोनि हिन्जावसाजों मोजां मोनलायलायोमोन, नाथाय बैसो जाथ'यैलाय जुलि जानायनि बैसो जायोब्ला जुलि खालामनानै होनो थाखाय गंनैबो नखरनि गेजेराव रादाय होलायनायबो जाबायमोन।
नाथाय सौरभ दासनि बिमाया लोमजानायलाय सौरभ दासनि मोजां मोननाय हिन्जावसाया गावनि बिमाखौ लानानै सौरभ दासनि न'आव जानो गोनां लोमजानाय बिखुनजोखौ नायफैदोंमोन आरो गावनि आखाइजों बोथिसे ओंखाम संनानै जाहोदोंमोन। बेयावनो पुलिसफोरा फैनानै उन्दै हिन्जावसाखौ हमनायजों लोगोसे सौरभ दास आरो सौरभ दासनि बिफा कुटि दासखौबो हमनानै लानानै थांदों। उनाव हिन्जावसाखौ एंगारनानै हरफिनदों। आरो जुलि जायाबाबो सौरभ दासजों लोगोसे सौरभ दासनि बिफा कुटि दासआ पुलिसनि आखायाव हमजानो गोनां जादों। एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिनि 63थि जोनोम सान फालिदों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ। मैया अदेबानि 21 फेब्रुवारियाव रन्जन दैमारिनि जोनोम सानखौ उदालगुरिनि सस्त्रापारा गेवलां गेलेग्रा फोथाराव रायजो राजाफोरखौ लोगोआव लाफानानै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ जोनोम सान फालिदों आरो रन्जन दैमारिनि मोजां देहानि थाखाय रायजो राजाफोरखौ आरज गाबनो थाखाय खावलायदों। रन्जन दैमारिनि जोनोम सान फालिनाय हाबाफारिनिफ्राय फोरमायथिदों दि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिजों लोगोसे माखासे दोलो आफाद आरो सानसुमैगिरिफोरा जौसिन बिजिरसालियाव रन्जन दैमारि बिथांनि केसनि थाखाय नांगासिनो दङ आरो थाबैनो हियारिंबो मोननो हागोन आरो हियारिं मोननाय लोगो लोगोनो बेलनि थाखाय बुगोन आरो बेल मोनोब्लानो न'निफ्राय केसखौ गेलेगोन होननानैबो फोरमायथिदों बिथांमोनहा। लोगोसे फोरमायथिबावदों दि जोंनि बर'फोरनि गेजेराव मोनसे राजखान्थि सोलिदों। नोंथांनि जोबथेसालियाव थानायानो आंनि जिउ खुंनायनि लामा। अदेबानि रन्जन दैमारिनि जोबथेसालियाव थानायानो माखासे दैदेनगिरिफोरनि जिउ खुंनायनि लामा होननानै फोरमायथिदों। दिनै बिटिआर गोरोबथा जानाया 3 बोसोर बारलांबाय, नाथाय रन्जन दैमारिया जोबथेसालियावनो दङ, जेराव मेगन सालायनाय गैया, नेवसिलायनाय गैया आरो मुगैलायनाय गैया। बेखौसो गोजोन बुङो, नाथाय दिनै मेगन सालायनाय थानायनि थाखायनो जोबथेसालियाव दङ। बेनिखायनो बेखौ गोजोन गोरोबथा होननानै गनायनो हाया, मानोना ओनसोलाव गोजोन फैयाखै होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। आरो जेब्ला बिदा फंबाय बायदि अनलायनाय थागोन आरो निमाहा होलायनाय थागोन अब्लासो गोजोना फैगोन होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। गेदेर गेदेर आनजाद आरो साख्रिनि आनजादफोरनि सोंनाय बिलाइया आनजादनि सिगांनो गोसारनाया रायजोआव जाबाय थायो। नाथाय बे खेबाव थाखो 9नि बोसोरारि आनजादनि कुइसन पेपारानो लिक जादों। सनितपुर जिल्लायाव डिस्ट्रिक्ट लेभेल इन्टारनेल एग्जामिनेशन कमिटि सनितपुर जिल्लाजों खुंजानाय थाखो 9नि कुइसन पेपारा लिक जादों, जायनि थाखाय दिनै जानो गोनां एमआइएल आरो 24 फेब्रुवारियाव जानो गोनां जेनेरेल साइन्सखौ दोनथ'नो थाखाय नटिस फोसावबाय डिस्ट्रिक्ट लेभेल इन्टारनेल एग्जामिनेशन कमिटि सनितपुर जिल्लाया आरो कुइसन पेपार लिक जानायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनो थाखायबो बिथोन होबाय आरो जाय कुइसन पेपार लिक खालामनायाव आखाइ दं बिथांनि हेंथायै गोख्रोङै राहा लानाय जागोन होननानैबो फोरमायथिदों। बेराफारसेथिं सनितपुर जिल्लानि सोलोंथाइ बिफाना बुंथिदों दि सेन्टार इनचार्जखौ लानानै जेरैबायदि आनजादखौ खुंनो नांगौमोन बेबायदियैनो खुंनाय जादोंमोन होननानै। बेराफारसेथिं हायार सेकेन्डारि आनजादनि एडमिट कार्ड मोनैनि थाखायबो 3 फोरोंगिरिफोरनि हेंथायै अजद थिखांदों हाइलाकान्दियाव। फरायसाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला फरायनो हायैनि थाखाय अदेबानि आनजादनि थाखाय जेरैबायदि थागथियारि जानांगौ बेबायदि थागथियारि जायाखै होननानै हाइलाकान्दिनि लाला बाजाराव थानाय सेक्रेड हार्ट सिनियर सेकेन्डारि स्कुलनि फरायसाफोरनो एडमिट कार्डखौ होआखै। 82 फरायसाफोराल' हायार सेकेन्डारि आनजादनि थाखाय एडमिट कार्डखौ मोननो हादों आरो 40 फरायसाफोरनोनो एडमिट कार्डखौ होआखै होननानै अजद होदों फरायसाफोरा। आरो आनजादनि थाखाय 2000 फिसबो होदोंमोन आरो खस्थ'नि गेजेरजों स्कुल फिसखौबो होदोंमोन, नाथाय दा आनजाद होनो मोनैनि थाखाय इयुना गाज्रि जासिगोन होननानै बुंथिदों फरायसाया। रायजोआव डक्टरखौ गाग्लोबनो नाजानाय जाथायफोरा फ्राय जाबाय थादों। देहा फाहामसालियाव गाग्लोबनायनि अनगायैबो गावनि न'आवनो रैखाथि गैया डक्टरफोरा। बे खेबाव माजुलिनि गंसे देहा फाहामसालिनि डक्टरखौ गावनि न'आवनो गाग्लोबदों। बे जाथाया डिब्रुगड़आव जादों। डिब्रुगड़नि बयरागी मठ ओनसोलनि डक्टर गितार्थ सैकियाखौ गाग्लोबदों। फोरमायथिनाय बायदिब्ला सानै दुथांफोरा डक्टर गितार्थ सैकियाखौ न'आव नागिरनानै फैदोंमोन। बेनि उनाव डक्टर गितार्थ सैकियानि बिफाया बिथांमोनखौ न' सिङाव जिरायनो थाखाय लेंहरदोंमोन, नाथाय बिथांमोनहा न' सिङाव जिरायहैयाखैमोन। बे समावनो डक्टर गितार्थ सैकियाया फैदोंमोन। बेयावनो दुथांफोरा जेरै हायो एरै डक्टरनि सायाव गाग्लोबदों। बिथांनि खोमाखौ हादों, खर'आव गाग्लोबदों, जायजों बिथाङा खर'आव जोखोम जानायनि अनगायैबो देहानि गुबुन गुबुन बाहागोआवबो जोखोम जादों। फिसाज्लाखौ गाज्रियै बुग्लिनाय नुनानै बिफाया फिसाज्लाखौ रैखा खालामनो थाखाय ओंखारबोनायावसो दुथांफोरा खारलांदों। दुथांफोर सानैनि मादाव सासेखौबो सिनायनो हानाय जादों। मुङा देबराज बरग'हाय होननानै फोरमायथिदों आरो दुथांफोरनि हेंथायै गाबुरु पटार पुलिस आउटपस्टआव बुथारनो नाजानायनि केसबो होनाय जाबाय। तुर्की आरो सिरियायाव थांनाय 6 फेब्रुवारियाव गिख्रंथाव बांग्रिं मावनायजों थैनाय सुबुंफोरनि गोथै देहाखौ बायग्रुबनाय बिल्डिं सिंनिफ्राय बोखांजोबनो हाथ'यै समावनो फिन तुर्की आरो सिरियायाव 6.4 मेगनिटिउडनि बांग्रिं मावदों। थांनाय 6 फेब्रुवारियाव बांग्रिं मावनायनि मिरु तुर्की आरो सिरियानि बर्डार
आन्टाकिया नोगोराव फिन बांग्रिं मावदों जायजों 7 सुबुंनि जिउ खहा जादों आरो 294आ जोखोम जादों। सावस्रि बिफाननि मन्थ्रिया फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 6 फेब्रुआरियाव आन्टाकिया नोगोराव गोख्रों बांग्रिं मावनायनि थाखाय आन्टाकिया नोगोराव सुबुं गैखायामोन आरो जि एसे सुबुंफोर दंमोन बिथांमोनखौबो गुबुनाव दैथायहरनाय जाखाबायमोन जायनि थाखाय 6.4 मेगनिट्युडनि बांग्रिं मावनायजों 7 जिउ खहा जादों आरो 294आ जोखोम जादों होननानै फोरमायथिदों। जोखोम जानायफोरखौ उनाव फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालिसिम लांनाय जादों होननानैबो फोरमायथिदों। रिपर्टनि बायदिब्ला तुर्कीनि आन्टाकियायाव 6.4 मेगनिट्युडनि बांग्रिं मावनायनि 3 मिनिटनि उनावनो फिन 5.8 गोख्रोंथिजों बांग्रिं मावदों आरो बेबायदिनो फिसा फिसा बांग्रिं मावदों। मख'नो गोनांदि थांनाय 6 फेब्रुआरियाव बांग्रिं मावनायजों दासिम 44,000निबो गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जाबाय। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।